Baglai mani pandani ojama boram ganang sadon mani Jamatia bonani pai phei hamjangma tei khulumaya pharu phaimanjak phaijak Shri Killa Block Committee ni Vice President Kunai Secretary teibo Shri Senior Leader phaimanjak phaijak joto Block Committee ni TWF YTF tei Pramothani joto leaders rok teibo kamini ani takhok teibo khuna pai phei hamjangma tei khulumaya pharu tini kok kisa sawana tani ke salthangkha tini Riikutung Baglai mani pandawo nirokno haini hai hamjangmani yapharu sing tini blanket eba kombol baglai mani kisisa baglaibo joto thugya omo hai kwbangma kok tongoi mano omo blanket bagui जों जोंनि म थानो राग्रनानि बागैया अमो जों हामजागमानि मारिसि कारण जों गोबांमा बिसिलाय फैखा जोंनि त्रिपुरा साराव बिख्रा रावो मासाया मानंया बांरो अम हाइमां सिं स्पेशली ता हाइ कसां जराव आनि साइ सिगां सानाय साइ थांखा जों जतनो कसां मानि बुगिजाक बसुक दरखि कसां जों जेतो बुसिजाक ngwisi जोंनि त्रिपुरा सासों अमा हाइखे मा दङो होनै जों जे सुगमानि जरा तै जों खायो ओंखे अर जागा थैया तंनाय माया तंनाय अमा हाइ गोबांमा समस्या तंनाय बनि बाङै निरनि थानि नाकार सानो जतनो जों कलग्रय रमाया हाइफानो जों थानसानि बिसिंतै बसकाङो यक समानि लामा थांनानि याप्रि सेवै दङो बुबाग्रानि अजामा बा फाइनान्सियाल जोंनाव फुन्दकनानि बागै फेमलकनानि बागै ताबोगनि सरकार तंनाय रok गोबांमा निरकनो फेमलक फाइनाय दिनै अ आमसाइबो नगरक माखा PMAY प्रधान मन्त्री आवास योजना ब BJP थङै मावो हाया कांग्रेस थङै मावो हाया CPN थङै मावो हाया अमो सेन्ट्रल गभर्नमेन्ट अमो चिनि मा थाइसि चिनि मान थाइ जेमन चिकन तङो तेमन कत तङो जतनि साइ चिनि मान थाइ कतर हंके ग्रेटर त्रिपुरा लैंड दिनै मामलाय चिकन हंके जों अर जागाव चिनि लामा दै नंजानाय माथौया दैमानि बाता इलेक्ट्रिफिकेशननि नव जों फेरां सौया सौनि बाता जों नग मावनि बाता अमत्र हंके चिकन दिनै जों ग्रेटर त्रिपुरा लैंड मावै थांखा हंके सोबा न बाहायखे नग थांरनाय अमो जों सिदि सायखायने हानि बाङै जों कम्प्रोमाइज खायलेया हाय हनै दिनै जों समाय मातांनाय चिनि रां नोट सोनाना हिंके बमबा RBI रिजर्व बैंक ऑफ इंडिया जतनि ओ रांगो सुजाक तंया दे रिजर्व बैंक ऑफ इंडिया चिनि महाराजा न पाइनानि बागै बरनि रिजर्व बैंक ऑफ इंडिया वो करै आसो रां गोबां करै हानि बां बर ताबो चिनि महाराजा न पाइमे हि सिवै ताबो खे जरा न पाइ टाइम बाहायके लाइरमा न नेरनो हाइके रनाय ननो रां माहायरनाय वक फार्म रनाय टक फार्म रनाय ताइसिमा आनि से सिगां साइ थांखा बैले ताबक लैपटॉप बाइसि तंलायो नोने स्मार्टफोन आईफोन बो बाइसि तंग तागनि जामानावो रां आजिनानि हिंखे बसि आसान माने सामों जोंखे हो थाङै माइ गायलायो हो हगलायो ताबो हो हगनि जरा सफैलांखा जत हो मा हगलायो अर मै गोथों गायो माइ गायो अमा हाइमाङो बैखे बसकाङो लैपटॉप नावै अरसि सामों खायो अरसि रां गोबां मा आजेव इंगे अ जागा जोंलाय ताबो ननो वाग रनाय ननो पन रनाय ननो ताखं रनाय ननो मुसुक रनाय हाय हेनै जोंनो फुनावै तंफाय अमचिनि मा थाइसि वाग तो पन जत मा थाइ नग मा थाइ अमचिनि मा थाइ जों नादि रजा हांके जों नादि नावनि बाता अमचिनि मा थाइ किन्तु जों काइसा जिनिस मैतो नानि नांनाय बावंखा चिनि महाराजानि नेतृत्व ग्रेटर त्रिपुरा लैंड बोर्ड ऑफ हंके जों बुबाग्रानि दल न मारनाय दिनै विलेज कमिटी बोर्ड फाइनाय गोबां मानि रनो फुनाव फाइनाय हाइसि जों दिनै किसी सारो ब्लैंकार 40टा 50टा रगन बर हाजार फाइनाय आफ्रो हंके तंफ्ला मानि जरा फानो बोर्डनि जरा हंके बरक फाइनाय
जोंखे चौया फानो जे समय नाङो आफ्रोनो जोंखे तय फैयो जरावो जे नांमानि न बरक खाया ननो बुट नानानि बागै फायनाय बराव हानि बागै आं कयनानि मुसुगु निरग रां बाय तापाय जागदि निनि जे मा थाय रजाक मानि बबाय तापाय जागदि तिनि बाक्सा मीटिंग फाइबो रहि खनाव तानि नग मान्द्र नरनो सेकेंड इंस्टॉलमेंट रां रया हाय हनै चाव नग नायनायदि सिनि एलाकानि जे एमएलए हनै चंगजागनाय नरनि आमसायो फायै रिजलेशन रया दे नग तारदि हनै फना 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 न नग तारदि हनै 40 जनानि मंगै कमप्लेन रो फायखा जोंले जतनो सिटी प्रासा नंखे रदि हिचि साइन तंमानि जागा तिनि बोले आनि दल करि हि तारदि हिनि हय तंखाय गे बाहायखे गोबां मा सामंनो कासनानि बागै बनि पावर तंफ्रो ब चेष्टा खालायखा हानि बाङै बहाय जे व्यक्ति न बहाय दल न जों पावै महाराजानि लगेव हिङै चिनो अधिकारनि बाङै जों चबा खायनि नांनाय अमसि तिनि त्रिपुराव जों दुईटा कम्युनिटी सि राजनीति दल ङो सिनि माथायनो जों साखे जोंखे बर'नि बिरोधि ङो तिनि जों माथाय दङ ग्रेटर त्रिपुरालेण्ड चिनो अधिकार भारतनि संविधानाव सि सुइ रजा हामा खे दङ तिनि जों तानि मायाबा जों थानसा करिनि बागै जों थानसा तंखायके जों मानाय तिनि महाराजानि नेतृत्वे 2023 जों थानसा के जतनो महाराजानि दल तंखायके जों यक सामानि मानाय किन्तु अजराव जों थानसांमाया एकमाया माने ते उलावबु माले हासि ताबक जों सि दि सन्मानानाय निरक सि दि सन्मानानाय निरक सिद्धांत नारि जों चिनिति प्रासानो हाजार बছর थांरवै दे तंनाय ना 2026 हंके पाइरनाय निरक सि थिगना खेतंदि 2026 डिलिमिटेशन नाय डिलिमिटेशन ngui chini एमएलए मासपान पासं माया जानो माहायखेरनाय जे रिजनल पार्टी तंनाय रो दफानि बागै कक सानाय रो बर' हंके ते एमएलए माया जा अमा हाजा के रोनानि बागै बर' चलै तंग गे जों थिगना मा खायने चिनि दफानि बागै कक साथगनाय जात चिनि दफानि बागै साम खायथगनाय जात चिनि अधिकार मानाय जात माहायखे खायनाय नेहके 2023 लास्ट हानि बांसि बुबाग्रा जे फाजागा सुरै खाव साइ दङ 1 लास्ट फाइ हनै तिनि जों पाइथाक चबा खायनि हि चें तंफ्रो ते दलसा फाइफि सा फाइफि ताबक सि तमाहिसा डेमोक्रेटिक फाइट चेनै फहनै साव निरक नखाबले आगरतलाव प्रेस मीट खाइफ्रो बांलादेशी बिरोधी बायसि बांलादेशी बायसि लड़ाई खायने के खायदि तिप्रासा तानि लड़ाई खायने गे ओ विषय नों तमा सानाय संजा खबले आफ्रो ताहि साबा बांलादेशी नि विषय न कक साना हेंगे उलो आलादा प्रोग्राम मा खायने तार माने तांबा खमलंगो मा खायने किलाव मा खायने गंदासराव मा खायने आगरतलाव हेंके बांलादेशी नि विरोधी कक साराया तिनि जों सराय प्रमाण मा खा आगरतला प्रेस मीट खाइफ्रो संजा हा आफ्रो सामाया चिनिबु बाग्रा जेफा जागा साव दिल्ली साव आगरतला तंगो फार्स्ट एमएनसी कांग्रेस भवन नि सिमिसि साव सीएनए अगेन जेफ्रो कक साव तिनि बुबाग्रा बनावानि बाङै फाया बतनिरो काहा खिचिउ सिनि तिप्रासानि थानियो बनानानि बागै फाया रोनानि बागै सिफायो तिनि जे दल जे व्यक्ति नानानि सिमिसि फायो बने दे जों लगेरनाय ना रोनानि बागै फायने बने दे लगेरनाय तिनि महाराजा बनि एडिसिनि जत जों एमडीसी तनाय रहंके दे मावो दो बारेव मीटिंग टिटिंग हि थांखांके मावो बनबो महाराजा नाया बने सेलारेबो बनाया उल्टा बसि रय तंफिउ तिनि अरनि चिनि ते सारकनि कगजां माने फेमिली वास जों रखा आइन दिगि रखा गे कुलाया फ्रंके बने रांसिरो जेफ्रो ऑफिसो सामंग दय इंया रांकरे माहायरं हांके बसिरो गे जे दल रांखांवैसि दफानि बाङै मुभमेंट खानै हवो बोले रां रवैसि दफानि बाङै मुभमेंट खानै नों थानसा सिमिसि उंदि हि हवो गे जों बमना लगेरनाय तो पछि महाराजा न फुनाव हि साइ तंख
महाराजा बनि रां पैसा खरस खायसो बायै फायनायनो दे नों रां चाव होनो होनाय ना बहाय बरनो दे चाव होनाय तिनि जों मा बुजिनाय ते सिद्धांत मानिनाय जे दल जे व्यक्ति दफानि बागै शत्रु अमो जों मा सिरिनाय गोदोमा जों राजनीति दल खायफै है कांग्रेस खाय है बीजेपी खाय है सीपीएम खाय है ते गोबां पार्टी खाय है किंतु महाराजा है के कयसा पार्टी खायनाय करिखौ तिनि बयनि रस रांनावो दफानि बागै साम खायनाय होनै इंनाय जागिया दफानावबो फालै रनि बागैया बदि हागते जरा लराय खेनै दफानो फियक लांनाय अमसि बसाव हानि बागै आं कयनाय मुचु जों बुजिनो नांगौ सोबा कबै सोबा दाला सोबा दफानो फालनाय जों ड्राइवर नो सिनायनानै नांगौ ताबो अरनि केला थांनाय हि थांहांगि केला सगया जात अ ड्राइवर केला सगया जात दङ दो दैस्लुंनो बाख्लायनो दङ निरा अबयसै कायांनाय अर दैबाग्लाय गामिनि सिमी केला थांनाय हि गारि कानाय नों तो ड्राइवर कहाँ हाया मा सिनायनाय बिले ना हाय जे पा गारि चालौनाय हि आजो तंनाय नो काय थांनाय हाय दे निरक सादी जों ड्राइवर कहाँ नांगौ अरनि केला जरा सगनाय जा बहाय गारि ओ जों मा कानाय तिनि ओ ड्राइवर हिंके दफानि ड्राइवर दफानो ब जागा तलांनाय गोबां मान ड्राइवर दङ ताबो बाक्साबा तामसिनाय तिसुलुं बेसर तलांनाय जा तंनाय बाक्साबा बें तामसिनाय थिगना माया जारगो बाथाक तंनाय जा तंनाय हानि बां जों महाराजा हाय बचिनि दफानो जे जागा चिनिति प्रासानो तलांनि नांगो आ जागा तलां मानाय जा अमा हाय लीडर अमा हाय ड्राइवर ने जों बनि उंक्लावो नो मा कानाय बनि उंक्लावो नो मा तंनाय तिनि दफा बाय दफा पार्टीनो तरजाक लाय बुलाय तगलाय इंलाय तंमनि जागा चिनि बुभाग्रा जे प्रुप्रो थानसानि कक्साव थानसानि बिसिंते yok sama manai omo बुभाग्रा सि फोरोङो आं ते क गोबां साया निरनो अमो नि सानि मुसुवो फायनाय सालो निरनो फेमलगनानि बागै कामियाम सेनि बरनो फेमलगनानि बागै गोबां मा रां गोनां पार्टी रौ ताबो रां थुइ तंदो 4 बছর जरा तै मों साखाया बुथ समायो पायनाय होनै रां आजै तंमनि ओ रां आजै तंमनि बुथ समायो ननो जे रां आजै माने न 10 টাকা माने 100 টাকা आजै के 10 টাকা खरच खायके छि बुथ पास होनके आ जागा इउज खायफिने निरनो बाग फायनाय नरनो गोबांबा फेसिलिटी रनानि कक सानाय नादि फेसिलिटी ना तानादि हि होयां नादि किन्तु बुदफ्र जों मैतमानारनाय अमो चिनि दफानि खति तंग होनै जों मैतमानारनाय बुदफ्र जों चिनि बुबाग्रानि लगे अमनो न बुदनानि नांनाय गेचिनि ब्लैंकेट डिस्ट्रीब्यूशन नो आं अमनो कयनि मुसुफियो बाक्सा माया र खा ता तैबायदि फाइनान्सियलो जों तेबो रनानि बागै चेष्टा खायनाय दिनै माइ थांफानो आले जे तिपारम था चेंखे सि दल तंमनि आंले म मालिया हायरहि खाता तैबायदि अम थानसानि मारे फुनुंमानि सि अम हामजागमानि मारे फुनुंमानि सि निजे न साकसाक न हामजाग मातै जों बैनावबो हामजाग नांनाय हाय होनै माने बमायबो आं मामानि हाय होनै मावा सोंनाय जे ताबो ब्लेंके मानाय ब आं मामानि होनै मावा सोंनाय अम हायखे वानसक लायखेछि जों हामजाग मानि सय क्लायने दिनै ब पाति आलकाफु बसि मावो अम हायबो ताहलायदि पाति आलकाफा सिनिति प्रासा जे बिख्रा बमानाय जे चुया बनो न जों रलायबो हानि बागै बहायनो तैबो कग्रक तासालाय फाइनान्सियलो जों तैबो खायलायने हामबाय जतनो जों कम्बल नामनि लगे लगे नांफुलै तिसागि सुबाय नावै कम्बल प्रानिकालय बसगाव फायदि यासा फायफिदि बैसाख मुनि मलसम सुत गंगराय हाय ना हाय बनि यागुलो मलसम तैबाग्लाय गामिनि ngै ham मलसम सदायरानि थाङा ना हाय ना हाय ध्यान शान्ति मलसम लागवान हाय खादा हाय ना हाय
Bandari Mohon Molsom Kunjamuni Kolai Pekada Sutu Gungrai Gita Mohon Molsom Roton Kumar Babu Singh Mai Bukti Wartu Madhu Bikoloi Akiti Koloi Gatisba nunda yang hal aja dia foto na yang hati Melba Chandra Bagan Chandra Molsom ayang nah ada ayang Rekan Shri Doyareng Molsom Doya Hakilan next Mohon Bahadur Molsom Mohon Bahadur Riikutung Baglai Molsom Baglai Jora Kartik Santi narak dinar di korban ni komplain khajak to ayang nah di Jaibarani Oma ha kesama bersulut jagta